हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर, बयनिसिमबो गोजोन बेलासे। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आं मा खालामनो। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै बे भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनो नांगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिहिम बर, रैसु, सनिता बर', सुबुंसार ब्रह्म, बाबलु नार्जारि। बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रेमराज नार्जारि आरो बे भिडिअनि स्क्रिप्ट राइटिं आरो डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि कनसेप्टआनो जादों प्रेमन्त नार्जारि। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि आइ एम प्रेमन्त इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्शनाव थांनानैबो नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायहैनो हागोन आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, अब्ला बे भिडिअनि डेसक्रिप्शनाव आं वाट्सएपनि ग्रुपखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बे वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन, अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन, अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांगोन।